हनै माथो बोथोरा जेरैबो बांग्रिं, बारहुंखा, दैबाना, मेलेरिया, डायरियाफोरजों फोजोबस्रांजानाय दिनै सुबुंनि जिउआ बेसेबांबा गिथाव बाथाव जाबोनो हमदों। दिनै आं बोसोनखौ फरायनानै होगोन, 2 पिटर 3निफ्राय 10 सिरिसिम। बेवहाय बेबादि लिरदों, सिगां नोंसोरो बे बाथ्राखौ मिथिनो नांगोन, जोबनाय सानफोराव गाव गावनि मोदोमनि लुबैनायजों दैदेनजाग्रा मानसिफोर ओंखारगोन। बिसोरो हाजिगदावनानै नोंसोरनियाव बेबादि सोंगोन, बियो फैगोन होननानै जबान होलाङाखैमोन ना? बोरैथो जोंनि बिफाफ्रालाय थैलांबाय, नाथाय संसारखौ सोरजिनायनिफ्राय जेरै दाबो बेबादिनो दं। गोबां बोसोरफोरनि सिगां हा नख्रां इसोरनि हुकुमजों दाजानायखौ बिसोरो नङा होननानै बुङो। दैजोंनो आरो दैयावनो बुहुमखौ सोरजिदों आरो दैखौ बाना जाहोनानै बे गोजाम संसारखौ संहार खालामदोंमोन। नाथाय इसोरनि बे मोनसे हुकुमजोंनो हा आरो नख्रांखौ अरजों संहार खालामनो दोनदों। इसोरखौ खुलुमि मानसिफोरखौ बिसार खालामगोन आरो संहार खालामगोन सानसिम बेफोरखौ दोननाय जादों। नाथाय आंनि अनजाग्रा लोगोफोर, बे मोनसे बाथ्राखौ दाबावगार, फोरबुनि सिगाङाव सानसेया हाजार बोसोर बादिल' आरो हाजार बोसोरा सानसे बादिल'। बिनि नुनायाव मोननैबो मोनसेयानो। खायसेया सानो, फोरबुआ गावनि समाय लानायखौ मावनायाव गोबाव खालामबाय। नाथाय बे नङा, बियो नोंसोरखौ सैसोनानै थादों, मानोना बियो सासेखौबो संहार जाजानो हास्थाया, बयखौबो गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसो सोलायनायखौ हास्थायदों। नाथाय फोरबुनि बे साना सिखाव बादि फैगोन। बे सानाव नख्राङा गिथावथाव सोगोमनानै गोमागोन, सान, अखाफोर आरो हाथरखिफ्रा अराव गलिगोन, बुहुम आरो बेयाव दंनाय मानियानो खामग्लिजोबगोन। प्रेज the Lord. नाय अनजाग्रा लोगोफोर, दिनै जोङो गोबां पास्टरफ्रा बुंजानो गोनां जादोंसै, बोरैथो नोंसोरनि जिसुखौ फैगोन फैगोन होननानै प्रसार खालामनाया बोरो माथो दिनैसिमबो दासिमबो फैया होननानै दिनै जोंनि गोबां पास्टरफ्रा दिनैहाय बुंजानो गोनां जादों। नाथाय अनजाग्रा लोगोफोर, जिसुनि नोजोरा दिनै हाजार बोसोरा सानसेनि समान, सानसेया दिनै हाजार बोसोरनि समान होननानै दिनै बोसोना जोंनो फोरोंदों। अनजाग्रा लोगोफोर, बेनिखायनो फै जोङो जोहोलाव सिख्ला बैसोखौ लानानै थाम थिम जानानै थानि। अनजाग्रा लोगोफोर, जोङो बयबो दिनै गाव गावनि मावनाय फाफफोरखौ दिनै बावगारनो नांगोन, दिनै खमा लानो नांगोन। दिनै बिमा बिफानि अननायाव थायाखैब्ला जोङो बिमा बिफानि अननायाव थानानै जों दिनै इसोरखौ खुलुमनो नांगोन। अनजाग्रा लोगोफोर, दिनै फोरबुनि फैगोना बबे समाव जागोन?